हेल' लोगोफोर खुलुमबाय दैनाजारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनै बयनिसिमबो हेपि लोखि फुजा नामा दिनै जोंहाबो लोखि फुजानि नामाव फुजा होनायखौनो नोंथांमोननो ससे देखायलांगोन लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नामा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोङो नामा हाय होनलाय मा नै लोगोफोर लोखि फुजानि प्रसाद हानो लाहार फाहार खालामबाय नै थालिरखौ सुनानै लाखाजोब्बाय आङो प्रसादाबो नै हानो रेडि खालामगासिनो गुरखौबो सोमनानै लाखाबाय दानिया हानो रेडि खालामसै हागासिनो नै दासो आराम्भ खालामदों Itu orang lain nama. Kan dulu sendela bau lagi, sendela. Kan dulu lagi kan mana? Oh ni bayi lagi. Nah, लोगोफोर प्रसादाबो लागायखांजोब्बाय जोङो गरम मला होबाय गणेश लादु होबाय बिमाखौबो नै बिबार माला गानहोनानै साजायखाबाय नै प्रसाद थालिरखौ माबाखाबाय नै रेडि खालामजोबखाबाय दानिया बावनोसै जोङो मुलाखौ नै लोगोफोर रेडि जाबाय नै खाजोब्बाय गणेश लादुखौबो मालाय नांला रेडि जाखाजोब्बाय नै दानिया बावनोसै ओम शांति मम्मी ओम शांति 이번 흔치 나와 돼. 시용 흔치 나와. 됐어 근데. 라방. 나 troto리. 딱. Omban nama mami ai. Cứ mở kia hay mà thấy vậy? Cứ mở. Omban, sini mah. Rồi. Rồi đang ở đây anh đang. Omban nào tao mah. Oh mami Lakshmi jai. Mai rong ernai ni dan semputi janai ni jai. Taka puja hornai ni mami Lakshmi ya jai. Nama. Jai. Nama. Om nama. Ông bảy nè, anh đi với ông bảy. Ông
दे मामि 옴도 뭐다 뭐도 옴도 마 네. 어 김밥 잡아라. luar biasa kan teh neng. Neng bên này nhỉ, neng đã bù xuống này nung à và hay. Ní, ăn xếp hay thu được mấy chứ? Nhiều cả rồi. Anh thật thế, ôm xem, ôm xem. Để ôm bầu đấy, để ôm bầu đấy. Này, này. गोजोननाय थाबाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नामा बाय बाय औ दा